खुलुमबाय आं बिरफुं महिलारि आं आमथेखा आमलायगुरिनि डिस्ट्रिक्ट चिरां नोंथाङा जे बिपिएफखौ मोजां मोनो मानो मोजां मोनो आं बिपिएफखौ मेनलि मोजां मोननाया जाहैबाय आङोथ' बांद्राय बैसोनि मानसि नङा देरफुनायसो ओमफ्राय आङो निसिमा समस्तिनि खैलामेला आमथिखा ओरै जोंनिया निसिमा गोलैयो नालाय निसिमा समस्तिनि जानानै आङो सिगाङाव माने जोंनियाव ओरैबायदि खस्थ'खौ नुबोदों आङो नैबे हाग्रामा दालां मेनलि हाग्रामा दालाङा बे समाव गैयामोन दालांबो जायाखै माबा जायाखै बे समाव जोंनि जायगानि मानसिफ्रा फैनानै थांलाय फैलाय ओरैथ' खाथियावथ' टाउनबो गैया माबा मोनसे नांब्रबगौबा फैनायाव बिराद नैबे दैनि थाखायनो बिराद खस्थ' मोनोमोन आरो माने नावजों बारनांगौ माबाजों बिदिनो दै देरबा आरो बारनो मोना थांफिननो मोना बेबायदि जायोमोन ओमफ्राय बिनि उनाव जोंहा बिटिसि फैखांनायनि उनाव चिफ सारा जोंना बेयाव हाग्रामा दालां बानायना होबाय हाग्रामा दालाङाव ओरैबायदि जोंनि थाखाय दा मथामति बेफार फालांगिनि थाखायबो आरोखि मानसिफोरनि थाखाय थांलाय फैलायनि थाखायथ' सुबिदाखा बिरादनो आरो बे कमार्शियेल बिजनेसमेनफोरनि थाखायबो थांलाय फैलाय जेनेबा बेफार फालांगि खालामनो बिराद मोजां सुबिदा जाबाय आरो बहुत बुस्थु सिङावथ' बहुत बुस्थु डेभेलप जाबाय मानसिफ्रा थांबानो नुहैखागोन लामाफ्रा माबायदि दालांफ्रा माबायदि बेनि थाखाय आं बिराद मोजां मोनो आरोखि मथामति आं दा जायगाखौ नुनाय हिसाबै आंथ' फुरा मोजां मोनो दाथ' गोदान एकर्ड बिटिआर जानानै फैदों दा बे बिटिआर एकर्डखौ लानानै नोंथाङा गोजोननाय दंना गैया बिटिआर एकर्डआवथ' आंहा 100% गोजोननाय गैया बे मानो होनोबा आंनो निजानो भुटान बर्डार खाथिनि आमथेखानि मानसि आङो माने एनडिएफबि सोमावसारनायखौ जोंनि बिदा फंबाय बिबथै बिमाय जानायफोरखौ माने एनडिएफबिफोरखौ नुबोनाय नालाय बेसेबां खस्थ' अबाव थाखुमानांगौमोन मानांगौमोन बिराद आरो गोबाव सोमावसारनाय न'आव थानो मोना बायहेरायाव थाहैनांगौ मानांगौ बेफोरखौ जों मेगनजों नुबोजोबनाय आरो ओमफ्राय मेगन गावथारजानाय मानायनो आरो बे अल आउट अपारेशन माबायाव भुटानाव जानाय बेयाव बिसिबां उखुन्दै खुनाय मानाय सोरबा बे प्रमद सारमोना बेखौ नुवाखै बिसिबां खस्थ' जादों बिसिबां सिगांनिफ्राय बिसिबां माथा मारि नांदों मादों थाखोमानानै थांनांदों बे मोनसे बिटिआरआथ' मोनसे माबा बेथ' एकर्ड नङा बेथ' एग्रिमेन्टसो बे प्रमद सारा बेखौ साखा लाखा बुम बुम पेन्सिलजों खनसे साइन होनानै फैबा बे मोनसे एकर्ड जाया बियो बे ब्लाफसो बियो मोनसे दाथ' अपोजिसन पार्टी इउपिपिएलआ सोलायनाय नांगौ होननानै बुंबाय थादों दा नोंथाङा बेनि सायाव मा बुंनो सानो सोलायनायखौथ' जोंनो नाङा जोंनो जौगानाय नांगौ डेभेलपमेन्टखौसो नांगौ जोंनो दा जेनेबा हाग्रामा सारखौ बखिगासिनो दङ जेनेबा कारापसन माबा माबि बिदिनो लानानै जेनेबा जानला मोनला बखिगासिनो दङ मथामति दा चिफ सारा जि मावदों गोजौआव मोजांखौनो मावदों मथामति जोंनि गाहाय लेभेलाव जेनेबा फैयै जेनेबा जोंनि गाहाय लेभेलाव माने मानसिखौथ' नोङो सोर गाज्रि मोजां सिनायाना बिखुङावथ' लिरनानै थायाना सोरबा आं मोजां नों गाज्रि बिदि लिरनायथ' थायाना सोरबाया जोंनि बिपिएफआवबो जेनेबा बिपिएफखौ मोजां मोनो नालाय बिपिएफआवबो सोरबा बायदिया गाज्रि दं आरोखि बेफोरबायदिखौसो गोरों गोराया मथामति बुंनानै जाम्बा जाम्बिनि सिगाङाव खिथानांगौ नों मानो बिदि मावखो माखो होननानै जोंनो मथामति कारेक्सनसो खालामनांगौ बे गोजौनिफ्रायथ' अकेजोब ओमफ्राय गाहायाव बायसान्सआव अबेबा मोनसे बुस्थुआ मिस्टेक जानायखौ जोंनि गोरों गोरा दंलायनो गोरों गोराया दंथ'यो जोंनियावनो ओमफ्राय बे जों मथामति जोंसो क्लियार खालामनांगौ बेखौ जाम्बा जाम्बिनो जों मथामति जोङो मोजां सुबिदाखौ होनो हानायनि केपासिटिखौ माने जोंनो बुजायनानै जोंनो रायलायलायनानै जोंनो मिलायनानैसो जों माबायदि सोलिनांगौ मानांगौ बेफोरनि सायावसो जों सिन्था खालामनांगौ आरोखि 100%। दाथ' इउपिपिएलआ सरकाराव फैयोब्ला सोरनोबा साख्रि होगोन सोरनोबा न' होगोन बेबायदि होननानै बुंलागासिनो दं दा नोंथाङा बेनि सायाव मा बुङो साख्रियाथ' गोरलै बुस्थु नङा बेथ' बुंबानो जाया प्राइम मिनिस्टारानो जोंनिया साख्रिखौनो जोंनि दाबो भारत इण्डियानि मानसिफोरनोनो मथामति मोजां सिस्टेमै होजोबनो हायाखै बे नोङो जानला मानला गोदै राव मानसिफोरखौ फोजावलाबायनो सानबा जाया बेयो ओरैनो ब्लाफखा बेयो ओंखायनो आं बुंनो सानो बे दा इउपिपिएलनियाव जोंनि सेंग्राफ्राबो आरोखि जों बायदि बैसोनियानो जा गिदिरानो जा मथामति बे गोदै रावाव गोजावनानै लाब गैया इउपिपिएलनि बे जानला मोनला बुंनायाव गोदै बा बयबोथ' मिथिखायोना सैमा सोंनाया अरनो रोङा अखा खोरोमनाया हानो रोङा होननानै माने बे ओरैनो ब्लाफसो बे साख्रि माने रागा जोङो जानला मानला खालि गोदै राव बुङो ओरैनो गोजाव होलाबायो बेबायदिजों जायाना मथामति नोङो अबाव साख्रि मोननांगौ जाखो साख्रिया ओरैनो बुस्थु नामा बेयो हा जेनेबा दा साख्रिया मालाय होगोन खोमा होआ बे मोख्राफोरनो थालिर राननाय सिम्पान्जिफोर थुखैनाय साख्रि होआ बे मालाय ओरैनो गोदै राव बुंबाल' जायो नामा रागा जोंफ्लाङोना ओरैनो माने गोदै रावजों माने
नोंगौखौबो बुंनांगौ एखमबा समाव जाय ओंखायनो जाय खम बाथ्रा बुङो बे सिदा बुङो जोंना शिबसारा हाग्रामा सारा जानला मोनला खोथा रायलाया बियो जेखौ बुङो सैथोखौनो बुङो माने गोसो सिंनिफ्राय बुङो मानसिफ्रासो बेखौनो जोंनि मानसिफ्रानो जाम्बा माबा माबि बुंलाबायो खिन्थु बिनि ब्रेनखौ मिथिगौ बुङा बांद्राय रायलाया खिन्थु माथाखौ बिसिबां मारिनांगौ बेखौ मालाय गाव मारिखायो सानै हयैसो मावजोबो बे ओरैनो सिमां होननाय बुस्थुजों मावा बियो दा नोंथाङा फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै बिनि सायाव माबाफोर बुंबावनांगौ दं होननानै सानो नामा दाथ' बुंनांगौआ मथा मथि आंनिफ्राय बेल' माने मालायनि गोदै रावजों गोजाव नाङा आरो दा जोंनि जेनेबा सोरबा गिदिर गोलाव एसे बुजिनो रोंनायफ्रा एसे एनै मालायनि गोदै रावाव गोजावनानै जाम्बा जाम्बिखौ गोजाव होफालाबायनाङा बेल' आरो आंनिफ्राय बिपिएफआथ' 100% सरकारखा एबाराव सरकारखौ दाखागोन 100% खा बियो ओमफ्राय दा जोंहा प्रमद सारनि दा सापर्टार्सफ्रा बे ओरै खानाय लान्थ' हनानै लानानै भट प्रमद बर' होनबाबो बियो खुनु सोलिनाय नंला बियो भटबो मोनखाया आरो देरहाखानायबो नङा बियो हाइस्ट मोनबा मोननै देरहागोन आरो बेनिफ्राय गैखाया